खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय आसामाव एनडिएनि सरकार थामहिनबा बिजेपिनि गाहाय दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नैथि खेबनि थाखाय दिसपुराव आसामनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लाबाय। 12 मे 2026 फुंबिलि 11:40 रिंगायाव समायखिरा लानाय हाबाफारिया जागायदोंमोन। मख'जाथावदि समायखिरा लानायनि सिगां गिबियावनो माहारियारि मेथाइ रोजाबदोंमोन। बेनि उनाव बे माहारियारि मेथाइखौ 2 लाखनिबो बांसिन बाहागो लाहैनाय रायजो राजाफोराबो खौसेयै रोजाबो। बेनि उनाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि गनायथिजों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समायखिरा लायो, जेराव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि खानापारायाव खुंजानाय हाबाफारियाव असमिया रावजों समायलानाय हाबाफारिया जागायदोंमोन। समायलानाय हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीजों लोगोसे अमित शाह, राजनाथ सिंह, जेपी नड्डा, सर्बानन्द सोनोवाल, ज्योतिरादित्य सिंधिया, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी, बिटिसिनि एमएलए आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय मन्थ्रिफोर, गं 22 हादोरसानि गाहाय बिजेपिनि दैदेनगिरिफोर, आफादगिरि नितिन गडकरी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। बेराफारसेथिं डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 एमएलएफोर, बिजेपिनि रामेश्वर तेली, एजिपिनि अतुल बरा, बिपिएफनि शरण बर' आरो अजन्ता नेउग बिथांमोनाबो गोदानै केबिनेट मन्थ्रि महरै समायखिराखौ लायो। बेराफारसेथिं समायखिरा लानाय हाबाफारि जायैनि सिगां हाबाफारियाव बाहागो लानो थांनाय सासे सुबुंनिफ्राय हाथियारनि गुलि बोखांनो मोननाय जादोंमोन। मानो बेबादि सिनाय मोनै सुबुङा लानानै थांखो बेबादि गुलिखौ? बेखौ लानानै साननो गोनां जानानै फैदों, जेराव गोबां सावरायजानायखौ नुनो मोनदों आरो बयखौबो समखिखांनाय थासारि लाबोदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। गोदान सरकाराव फैनाय लोगो लोगोनो तामिलनाडुनि गिबि मन्थ्रिनि गोख्रों थांखि फरायसालि मन्दिरफोरनि साखाथियाव थानाय गं 717 जौनि दखानफोरखौ बन्द खालामनो बिथोन होनाय जादों। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि सि जसेफ बिजयआ तामिलनाडुनि फरायसालि, फरायसालिमा, सिबिग्रा थावनि आरो बास स्टेन्डफोरनि साखाथियाव थानाय तामिलनाडु स्टेट मार्केटिं कर्प'रेसनजों सामलायजानाय गं 717 जौनि गलाफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। हादोरसा सोरखारनि बायदिब्ला दासान्दि हादोरसायाव गासै 4675 TASMAC थामहिनबा स्टेट मार्केटिं कर्प'रेसनजों सामलायजानाय माखासे जौनि गलाफोरा सोलिगासिनो दं। बेफोरनि गेजेरावनो 500 मिटार सेन्सिटिभ पाब्लिक थावनिफोरनि गेजेराव सिनायथि जानाय गं 717 गलाफोरखौ फैगौ सप्ताहनि गेजेराव बन्द खालामनाय जागोन। बे थांखिया सोलोंथायारि फसंथान, धोरोमारि थावनि आरो गुबुन रायजोआरि थावनिफोरनि खाथियाव जौनि गलाफोरखौ होबथानायनि थांखि। 12 मेआ बर' बिमा सान। इं 1988 मायथाइनि 12 मे खालाराव गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गिबि मुंख्लं जादोंमोन। 12 मे बर' बिमा सानाव हेलेना आरो गायदे बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबारजों मान बावो। बारग' मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बिमा सान थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुंख्लं सानखौ सराइबिलाव थानाय बिथांमोननिनो मुंख्लं खाम्फायाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायजों खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव
गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी आरो जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। खौरां बिजाब मोनैनि जाहोनाव जेंना सोमजिदों दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार हालामनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालियाव दासिमबो सोरखार एबा आसाम सोलोंथाइ बिफाननिफ्राय बिजाब मोननो हायाखै। धेमाजि जिल्ला एबसु आरो सिला फोथार दखरा एबसुआ बिजाब मोनैनि जेंनाखौ लानानै आसामनि सोलोंथाइ बिफाननो फरायसाफोरनि लिस्ट गथायसेयावबो दासिमबो बिजाबखौ मोनफुंजोबनो हायाखै होनना फोरमायथिदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।